खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आं ज्योति बसुमतारी। खुलुमबाय आंनि हा ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं। बिधानसभा बिसायख'थिनि फोसावदिंनाया दिनै जोबगोन। बिसायख'थिखौ बिथा खालामना खुंथायनिफ्राय एसअपि फोसावदों। सारिदुवाराव 30 लाख रां जब्द। बाइक जाब्रबथायाव सासे सुबुं जोखोम। गुवाहाटी पुलिसा गहेनाजों लोगोसे सिखाव हमदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम बिधानसभा बिसायख'थिया गेजेराव सानसेल'सै। मावख'आरि महरै दिनै बेलासि 5 रिंगायाव जोबगोन बिधानसभा बिसायख'थिनि फोसावदिंनाय। जोबथा साननि फोसावदिंनायाव दिनै सदियानिफ्राय लानानै धुबुरीसिम, बराकनिफ्राय बुरलुंबुथुर सेरफांसिम, हाजो हायेन जेरावबो गोख्रों फोसावदिंनाय हाबाफारिफोर लागोन खुंग्रा दोलो आरो हेंथा दोलोआ। जोबथा सानाव दिनै मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहया बराक सेरफाङाव मोनथाम फोसावदिंनाय मेलाव बाहागो लागोन। बेनि उनाव हरजों हर दिल्लीयाव थांफिनगोन नखर मन्थ्रिया। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो दिनै मोनब्रै फोसावदिंनाय मेलाव बाहागो लागोन। बिजेपि दैदेनगिरि स्मृति ईरानीआबो दिनै एनडिएनि बिजाथिनि जानानै फोसावदिंनो थाखाय आसामाव फैदों। मिरुनि बारग' मन्थ्रि स्मृति ईरानीआ सानजौफु 12:20 रिंगानिफ्राय 1:20 रिंगासिम श्रीभूमि जिल्लायाव मोनसे गेदेर रड श'आव बाहागो लायो। मख'नो गोनांदि आसामाव गिबि खेबनि थाखाय मोनसे खोलोबावनो 9 एप्रिलखालि बिधानसभा बिसायख'थिनि भट आजावगोन। देग्लायनि बिसायख'थियाव गासै सा 722 बिजाथिफोरा बादायगासिनो दं। रायजोनि 2,44,58,139 भटारफोरा सायख'गोन सोर सोरखार दागोन। जोबथा भटार फारिलाइयाव हौवा भटारफोरनि अनजिमाया 1,24,24,213 आरो आइजो भटारफोरनि अनजिमाया 1,24,75,583। जोबथा फारिलाइयाव सा 334 थामथि आथोननि भटारफोर दं। 2022नि आसाम बिधानसभा बिसायख'थिया गेजेराव सानसेल'सै। जानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय खुंथायनिफ्राय गोख्रों एसअपि एबा गाइडलाइन फोसावनाय जादों। बेजों लोगोसे रायजोनाङै गोख्रों नेमखान्थि जाबसिननाय जादों। बिसायख'थिनि सिगां मा मावनो हागोन मा मावनो हाया बेखौ रोखा-रोखायै मख'नाय जादों एसअपिआव। बे समाव गासैबो राजखान्थि दोलो आरो बिजाथिफोरनि सायाव गोख्रों नोजोर लाखिनाय जादों। लोगोसे राजखान्थि दैदेनगिरिफोर आरो मावथिफोरनि सायावबो खुंथायनिफ्राय गोख्रों नोजोर लाखिगोन। फोसावजानाय बे एसअपिखौ सिफायोब्ला एबा नेवसियोब्ला आयेनारि गोख्रों राहा लागोन होननानैबो फोरमायदों। मख'नो गोनांदि दिनै आसाम बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय फोसावदिंनायनि जोबथा सान। दिनै बेलासिनि 5 रिंगानाय लोगो लोगो बिसायख'थि फोसावदिंनायनि समा थुंगेगोन। बेलासि 5 रिंगानि उननिफ्राय मोनसेबो दोलो आरो रावबो बिजाथिया हानजा सुरनाय फोसावदिंनाय आरो सुबुं थुबुरमा मेल जायखिजाया फोसावदिंनाय हाबाफारिखौ लानो मोननाय नङा। ससियेल मिडियायावबो बिसायख'थि फोसावदिंनायखौ होबथानाय जादों। SMS, फन कल आरो ससियेल मिडियायाव रावबो बिसायख'थिनि फोसावदिंनो मोननाय नङा। समष्टिनि बाहेरनि दैदेनगिरि मावथिफोराबो गावनि समष्टियाव थांफिननांगोन। बे बिथोनखौ बयबो मानिनानै सोलिनांगोन नङाब्ला खैफोदाव गोग्लैनो हागौ आरो आयेन बायदियै दायनिगिरि जागोन। बिधानसभा बिसायख'थिनि सानसेल' सिगां सनितपुर जिल्लानि सारिदुवाराव लाख लाख रां जब्द। सनितपुर जिल्ला खुंथाय आरो पुलिस बिफाना सिग्रोमनानै लाख लाख रां बोखांदों। सारिदुवारनि लख्रायाव सिग्रोमनानै पुलिस बिफाना नोगोद 30,50,000 रां जब्द खालामनो हादों। मख'नो गोनांदि बिसायख'थि आय'गनि बिथोन बादियै फ्लाइं स्क्वाड आरो पुलिसनि जथाय हान्जाया लख्रा ओनसोलाव सिग्रोमनायाव गोबांथार बिबांनि रांखौ जब्द खालामो। गिबि नायबिजिरनायाव पुलिस आरो बिसायख'थि मावख'गिरिफोरा सन्देह खालामदों दि बे रांखौ बिसायख'थिनि सिगां रायजोफोरनि गेजेराव राननो एबा भट बायनो थाखाय लाबोनाय जादोंमोन। 9 एप्रिलाव भट होनायनि सानसे सिगां एसेबां बुरजा रां जब्द खालामनाया बियाबनि गेजेराव गोख्रों बादायनायखौ दिन्थियो। बिसायख'थिनि नेम सिफायनाय एबा आयेन बेरेखा राङारि लेनदेननि हेंथायै पुलिसनि सिग्रोमनाया सोलिबाय थागोन होननानैबो सनितपुर जिल्ला खुंथाया रोखायै बुंदों। दासान्दि बे रांनि आन्दोआव बबे राजखान्थि दोलोआ लोब्बा दं बेनि सायाव पुलिसआ आरोबाव नायबिजिरगासिनो दं। सराइघाट दालाङाव मंगलबारखालि सासे बाइक सालायग्राया अट'रिक्साजों हरखाबै सौग्रावनाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला SS01M3118 नम्बरनि बाइकजों थांबाय थानाय समावनो अट' गारिया सौख्लायहैदोंमोन। जाहोनाव बाइक सालायग्राया गोब्राबै जोखोम जायो। फारसेथिं जाब्रबथायनि उनावनो अट'रिक्सा सालायग्राया जाथायथिलिनिफ्राय खाबु लाना खारखोमा लाङो होननानै नुनाय सुबुंफ्रा अजद होयो। बे समाव जोखोम जानाय सुबुंखौ थाबैनो फाहामथाय होनो थाखाय खाथिनि देहा फाहामसालियाव दैथायहरो। दान्दिसे उनाव जालुकबारि पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिहैनाय सौख्लायना खारनाय जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायो। 24 घन्टानि गेजेरावनो बखिष्ट ओनसोलाव आइजोफोरखौ नोजोर होना जुर जुलुमै गहेना सेख'ना लांग्रा हान्जाखौ गुवाहाटी पुलिसआ खायो।
बे जाथाया सावकुसि बाजाराव जादोंमोन। मिथिनो हानाय बादिब्ला सासे आइजोनि सनाखौ सेखना लांनायनि उनावनो पुलिसनो अजद होयो आरो जाथायनि सायाव थाबैनो राहा लानानै बखिष्ट पुलिसा नायबिजिरना गुबै दायनिगिरिखौ खानो हायो। रिपर्ट बादिब्ला गुबैयै बिसोरनि हान्जाया बिहारजों सोमोन्दो दं। आइजोनिफ्राय जुर-जुलुमै सेखना लांनायनि सिगां बे ओनसोलनि लामाजों थाबायलांग्रा सुबुंफोरखौ नोजोर होनायजों लोगोसे बिसोरो गुवाहाटीयावनो खामानि मावगासिनो दंमोन। बेनि अनगायैबो गावसोरखौ सिनायथिनायनिफ्राय बारग'नो थाखाय दायनिगिरिफ्रा गावसोरनि स्कुटिनि नम्बर प्लेटखौ हाब्रु फुनदोंमोन। सिग्रोमनायनि गेजेरजों पुलिसा दासिमाव साथाम दायनिगिरि बिकास राय, नाथुनी राय आरो रिंकु मजुमदारखौ खानो हायो। बेनिनो गुबुन सोद्रोमाफोरखौ नयन सरकार, बाबलु सरकार आरो कंग्रेस कुमार होनना मिथिनो मोन्दों। पुलिसा बे दायाव हमजानाय गंनै स्कुटिजों लोगोसे खावनाय गोबां बेसादफोरखौ बोखांनो हायो। बबेखानि बे समाव गुबुन सोद्रोमाफोरखौ नागिरनायजों लोगोसे गोबां खावनाय धोनफोरखौ बोखांनो थाखाय नायबिजिरनायखौ जागायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।